हेलो लोगोफोर खुलुमबाय। बे भिडिअआ बिराद गुसुं। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन जे बेक्सिनावहाय माबोरै जोङो ट्रेडिंखौ लागायो। बियो बिराद इम्परटेन्ट। सोरबा माने आन्दायनो हागौ, बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय। आङो डाइरेक्टलि खोन्थागोन, जोबोद गुसुं भिडिअ। बे बेक्सिन बियो, बेनिफ्राय जोङो सिगनेलखौ बबेयाव मोनो। जोङो नैबे वाट्सएपआव जोंना मोनसे चेनेल दङ बेक्सिननि, बेनिफ्राय स्टेटासआव थांनानै आपडेट्सआव थांनानै बेक्सिन होननाय मोनसे ग्रुप, नोंथांमोना बेयाव जइन जानांगोन। जइन जाबाय, बिनिफ्राय बेवहाय मा बेखौ जोङो नायदो। सिगनेलखौ दिनै होदों, टाइमखौबो नोंथांमोना नायनो हागोन। दिनैनि 6टा PM। सिगनेला जाहैबाय IOTA USD, ओमफ्राय डाइरेक्सना कल आरो। दा जोङो बेखौ ओरै थांनानै बेक थांदो। बेक थांनानै जोङो एप्सआव थांदो। एप्सआव थांबाय, एप्सआव फैबाय जोङो। दा जोङो एप्सआव थांनानै जोङो नैबे मोनसे आइडिखौ माने लगइन खालामनानैहाय बेवहाय लागायनि आरो ट्रेडिं लागायनि। बेयाव साइन इन फैबाय, बेनिफ्राय जोंना नैबेवहाय मोनगोन। फैसाखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो। बेवहाय आङो डाइरेक्टलि अपेनलि खोन्थाबाय। बेनिफ्राय जोङो हमाव फैफिनदो। बेनिफ्राय मा जोंना IOTA USDD बेवहाय होनानै, ओमफ्राय मा डाइरेक्सन होदोंमोन कल नालाय, बेखौ जोङो कल थुबाय। बेनिफ्राय कनफार्म खालामबाय। बियो टाइम खारगोन 1 मिनिटसिम। बेनि उनाव बियो जोङो जेसेबांनाखि प्रफिट मोननांगौ, बे प्रफिटखौ जोङो मोननो थाखाय हागोन आरो। जोबोर गुसुं भिडिअ, नोंथांमोननि थाखाय सोरनिबा थाखाय बिराद गोनांथि भिडिअ जानो हागौ। दा बेखिनिल' भिडिअआ। टाइमिंखौ नोंथांमोना नेदो। बेनिफ्राय आङो बिनि प्रफिटखौबो नोंथांमोननो खोन्थासिगोन, बेसेबां मोनदों बेसेबां मोनाखै। ट्रान्सपेरेन्टलि बयबो बे भिडिअखौ नायनो थाखाय हासिगोन आरो जोबोद गोरलै। बयबो बे भिडिअखौ नायोबा बयबो रोंजोबखागौ बे भिडिअआनो। दा टाइमिंखौ जोङो वेट खालामनि, ओमफ्राय बेसेबां प्रफिट मोनदों बेखौबो नोंथांमोननो खोन्थानि। अके, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0। बेनिफ्राय जोङो बेखौ काट खालामबाय। काट खालामनानै जोङो नायनोसै प्रफिटआ 4,500 रुपिस। बेनो आरो। अके, फर नाउ, थेंक इउ, बाय बाय, टेक केयार।